आंना दुलाय बसुमतारी दा 2 नं फुलबारि हाथिसार जिल्लाया चिरां मोननायालाय मोनदोंमोन ओमफ्राय दा न'आनो जोंना जेबो जायाखै गासिबो आङो न'निफ्राय बायनांजोब्बाय आङो दा थिं गुरनै आरो बाथाम गंनै आरो न'आवबो सिङाव दालाय गैया जोंना दा लांदांसो न' लुनाया 2 बोसोरसो जाबाय 2 बोसोरनि बारबायसोदांलै जों बेखौ जेबो मोनथिया माने बे मेम्बरनिसो आखाइमोन नालाय मेम्बरानो मोजां लुना होआसैबा जों मालाय मा खालामबावनो बे मेम्बरा माने जोंनि बिगोमाखौ लेंलांनानै फैसाखौ बख'नानै बेनो लांजोबदों गासिबो माने जोंना हौवाया दांनोल' मोनो गावनो नाजावहैखायो लोगो लोगोनो जेनेबा बेंकनिफ्राय फैबायबो ओमफ्राय नाजावहैनानै गावनो लोगो लोगो माबा बख'बाथाय हरदो मनायाव होनानै गावनो नाजावना लाखादों आरो बेथ' दा हानाय नंला माने बे हाखानाय आरो हाखालाबो बेहा जोंनि आखाइबो नंला नालाय आरो जाखिनि बे दालाय लाबोनो माबा बाला लाबोनाय आरो इसिमेन्ट लाबोनायखौबो गावनो साइकेलजों नारनानै लांफिनजोबदों बे मेम्बरनि बिसियानो इसिमेन्ट दालाय लाबोनायखौनो लास्टनिखौ आं बेखौनो आंबो लुनो हाला आरो मेम्बराबो लुनानै होआबा आङो दा मेम्बरखौनो आं केस होनाय जासिगोन बिदि आंनि न'खौ माबानो लुफुंनो हायियाव आं केस होनाय जासिगोन आरो मेम्बरखौ 2 नं फुलबारि हाथिसार मादैया न' मोनदोंमोन सरखारि न' मोननायालाय मोनदोंमोन हनै माथो माबा सिङाव सायावल' नायनो मोजां सिङाव गैया बाला बुला गासिबो आंसो रोगाजोबनाय अन्थाइ आंसो रोगाजोबनाय रायजो राजायानो नुदों आंखौ मानो बेबायदि जाखो बेबा मालाय मेम्बराबा मा खालामखो फैसायाथ' नोंसिनि एकाउन्टआवसो हाबो बे लांफैजोबदों बख'नाय लोगो लोगो खनफ्रामबो लांफैजोबखादों खेबसेनो खेबसे आंखौ गारि लानानै लांदों बे आंनो गारि भारा होननानै 100 हरदों गावनो हाथायाव लाखाजोबदों बेसेबांमोन फैसाया फार्स्टनिया बेसेबांथाय गोसोआव गैला बिसोर माबाफ्रा मा खालामो औ सरखारि मोननाय हिसाबै सरखारनिफ्राय मावना होजानो लुगैदोंमोन ओरैनो नक्साल' दोननाय बायदि जाबाय बुंदों बुंनाया मालाय माबायाबा मावाबा नांलायफिनलायलायोसोबा रामफल बसुमतारी बे माबानि फुलबारि 2 नम्बर ओमफ्राय बिसिडिसिया मा बिसिडिसि हाथिसार ओमफ्राय आयंआ न' मोनदोंमोन ने सरखारि न' मोनदोंमोन ओमफ्राय जों नुदों माथो कमप्लिट जायाखै गैया मानि थाखाय जायाखै मालायबा बोरै मिथिसिगोनलाय राङा नोंनि एकाउन्टआव हाबो दा बख'यो आंनि एकाउन्टजोंनो मानो लुफुंनानै लायाखै नोङो आं बेखौ मिथियाखैबा सोंना लानायखौ जायगायावनो थांफाखाथारो सोर थांफायो माबाया मेम्बारा मानि थाखाय फैसाया लोगो लोगो हजोंनो क'क्राझारावनो ओरैनो बख'नानै होबाय बेनो जमा जों मोनदाङा बिदि जादों दा नों बेहाय बेक्ति थाखाफोर गारदों नामा जोंना बेक्तियाथ' 5,000 थांदों हा खोनाय इथा रोगानाय सिमेन्ट रोगानाय सिट रोगानाय बेक्ति 5,000 थांदों ओमफ्राय खरसा नोंनि बे न'खौ मेम्बारा लुना होदों फैसाखौथ' बेनो गथायजोबखायो जोङो सारेनाबो मोनदांखाया लोगो लोगो थांफाखाथारो क'क्राझारावनो ओरै बख'बाय ओरै मोनसे हटेलफ्राव हाबनानै दिहुनबाय बिदि जादों उथुल बिथाङा न'खौ लुफुंना होनो खोथा होदोंना होआखै आयंनो गैया जेबो बेनिफ्राय जेबो रायलायाखै औ मोनदोंमोन न'आ गैया जायाखै बिदिनो गाहायनिया हासो ओमफ्राय खोरखियाबो होआखै ओरैनो नारजाबनानैल' दोननाय खोरखिफ्रा मानि थाखाय बिदि जाखो जोंनि मेम्बारानो बेखौ बेबायदिनो खालामनानै दोनबाय थाखायाबो जों खामानि मावनायनि मोनजायोमोननो बेखौबो गैया खामानि मावनायनिबो आरो न'आबो फुरा गैया जों दालाय लेबार बायदि मावफानाय मोनामोन होनबा बे लेबार बायदि मावफानाय मोननायानो
दा बेखौ जों थाइसे मोनाखिसै गावनो जोंहा मोना होननानै गावहानो लाजोब्बाय गासिबो। फैसायाथ' नोंथांनि एकाउन्टआवसो हाबो? औ आंनि एकाउन्टआव हाबो। आंनाव फैसा बख'नो थांबा गावनो थांफायो गावनो लाजोबो। ओमफ्राय न'खौ बिथाङा लुफुंनो रायलायदों नामा? गैला नै जोब्बाय मोनलानो बिनिफ्रायनो गैला। मेरला दङ बहुद दं। खयथासो न' दङ? गैयाबाबो 15-16 घरसो दङ। आबुङै जाजोबाखै? ओहो आबुङै जायाखै मोनसेबो आबुङै गैया। जेस हाबजोब गासिबो। सोर सोरनि न' दं माने दा बाहादुर दङ बेनिफ्राय नामफोरखौनो गोसोआव थायालै आङो। जाफुङाखै अन्थाइ बाला दोनफैदों होनबाबो थालाय होआखै। ओमफ्राय आं मोसौ फाननानै बानायबाय खोरखिबो हाजिरा होबाय न'आव गासिबखौबो मावनानै लाजोब्बाय। ओमफ्राय रंबो गैया सिङाव। ओमफ्राय खोरखि एरिखौ होजोबनानै मोसौ फाननानै बानायबाय गासै बे हाजिरा होनानै लाबाय गावथ' होआसै। ओमफ्राय आं दा 15,000 बायदि थांबाय आंनियाव गासै माबानायाव दरजा एरि गासिबो होनायाव गासिबो मोसौ फाननानै होनाय जाबाय आरो आं बेखौ। फैसायाथ' नोंसिनि एकाउन्टआवसो हाबो ओमफ्राय मानोथो लुनानै लायाखै नोंसोरलाय? माने मालाय बिनानै लायोबा लोगो लोगो लांफायो सुइ होहोयो बख'नानै लाबोयो। ओमफ्राय होफैयाबाबो हजों न'आव होफैयाबाबो गावनो न'आव थांनानै बिनानै लायो। जों माथो खालामनो मेम्बारानो बिनानै लायोबा जों हरनांगौ जायो। जोंनो गारि भाराखौनो होफिनबावा आरो जोंसो उल्था होनांगौ जायो। बिदि लेंलाङो। मादै फुनजिथानाबो बिदिनो जेबो गैया थालायबो होआखै अन्थाइ बालाबो रोगानानै होफैयाखै। गासिबो बद्रिबो गैया जेबो गैया। बिदिनो अन्थाइ बाला होफैबाय रंबो गैया थिङावबो थालाय होआखै जेबो होआखै ओरैनो। गैया दिनैसिमबो रायलायाखै मेम्बारा जोंखौ मोखांखौनो नायबावा आरो रायलाया जेबो सोङा। नोंसोरो लुफुंना होआबा आयेननि बेब'स्था लानो सानदों नामा? जोङो सानदों जों थांनानै गुदियाव रायलायहैनानै जों मोनथाय मोननांगौखौ मावनानै लागोन बिसिनिबो थाखा नङा होननानै जों गुदियाव सोंहैनो गोनां जादों दा। बा मोननांगौखौ मोनथाय मालाय लागानो मोनजोबदोंबा जों मानो मोना बिदि होननानै जों सानदों गोसोआव। गावथ' दिनैसिम बोथोरा थांबाय आजि बोसोरनैनि बारबावनोसैसो न' लुनाया। बेखायनो जोङो थांनो होननानै गोसो होबाय दा। आंथ' मा बुंनो जेनेबा दा आं 2 नं फुलबारि गामिनि सासे बेक्ति अजिनाथ नार्जारि आरो जोंना VCTC हाथिसार आरो चिरां डिस्ट्रिक्ट। दा मोननाया मोनदों जों गामियाव किसुमान न'खौलाय फैदों फैनाया आइवाइ नङा माखासे सोरनाबा जाबाय खय एकड़खौ मावफुंना होबाय खय एकजना माने बेक्ति मावनानै लाबाय नेनो हायिनि। दा खय एकथायाथ' दा जाफुङाखैनो नोंथांमोनानो नुबाय दा खेबनानै लांनो हाबाय। दा आं जेनेबा सरखारनि फैनाय हिसाबै मावफुंनानै होजोबजानो लुबैदोंमोन। मोजां मोनगौमोन आङो गैयिफ्रासो मानि मोनदोंमोन नालाय हाइवे न'खौ। दाथ' फुरा जाफुंनाय नुयियाव आं एसे दुखु मोननाय मोनदों आरो। दाबो हायोब्ला बिथांमोना मावफुंनानै होयोब्ला मोजां मोनगौ आं गोसोखौ गोजोनगौ आंनि बुंनाया एसेखिनि आरो।